साब्रै सिख्लानि भबिष्यतखौ बि राजा आरो एडिटिं एमजिआ ध्वंस खालामनानै होबाय बरबाद खालामनानै होबाय लोगोसे जों बर' हारिखौ लासिं सिं खालामनानै होबाय गुबुन हारिनि सिगाङाव गिबियावनो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोन गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै हाग्रामा महिलारी एबा बिपिएफनि सरकारनि समाव मुसलपुर हालामाव मा जौगालु हाबा जादोंमोन मा जौगालु फसंथानफोर लाबोदोंमोन बेखौ बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'आ गुवारै फोरमायना होदों बेखौ जोङो भिडिअनि गेजेरजों नायनानै सरकारा जुदि थाबावनायब्ला आरो गोबां फसंथानफोरा आरो जाबावगौमोन मिथिखागौ बयबो रायजो राजाफोरा हाग्रामाया लुना गालांनायखौनो बेखेवगासिनो दङ दा गोदान सरकारा इउपिपिएलखौबो खावलायो नोंथांमोनाबो बिदि अनुस्थान फसंथानफोरखौ लुना देखाय रायजो राजाफोरनो जितु पावाराव दोङो आरो मन्थ्रिबो दोङो सिबाबो जोंहा माबानिनो बाक्सानिनो बिथां प्रमद बर'आ केबिनेट मन्थ्रि जोंहा इउजि ब्रह्म बिथाङाबो जोंहा सापागुरि मुसलपुरनिनो दा जोंनो नांबावगौ बे अनुस्थानफोरखौ लाबोनांगौ हाग्रामा महिलारीनि नाजानायाव शिबसारनि नाजानायाव जों गोबां अनुस्थानफोर लुफुंबाय आरो बेखौ जोङो सरकार थायैखाय जोङो बेखौ जोबनो हायासै बेखेव जेनबाय किन्तु लुखांनायनि उनाव जोङो फिन बेखौ बेखेवना होनो हायासै दा बिथांमोना बेखेवबाय थादों बेखावबायल' थाबा जानाय नङा जाहाथे गोदानबो नोंथांमोना लुफुङो आरो हाग्रामायाथ' बानायना गालांबाय नोंथांमोनाबो एसे गोदान बानायनानै होलांदो जोङो लाथिख'निफ्राय जिखिनि हायो मावबाय हाग्रामा महिलारीया लाथिख'निफ्राय जि हायो मावनानै गालांबाय दाथ' खायसेखौ बेखेवबायसो थादो हाग्रामा लुनायखौनो बेखेवबाय थादो नोंथांमोनाबो एसे गोदान बानायलांदो आं सानो बिथांनि बुंनाया थारैनो सैथो नंगौ बै समाव बेफोर जेसेबांनाखि अनुस्थानफोर सफैदोंमोन बियो बिपिएफ सरकारनि आमोलावनो सफैदोंमोन दुखुनांथाव भाबै बिथांमोना बेखौ मावफुंलांनो हायाखै सरकारा जोबलांनायनि थाखाय बिनिखायनो खोथाखौ आं सैथो मोनदों आरो सैथोआनोखा नंखागौखा अन्थाइ खाम्फा गायसंनायफ्राव नायबाबो जोङो हमनो हायो बिथाङा सैथोखौनो बुंदों भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव लिरनानै हरदो केआरनि हाग्रा बिफानाव साख्रि ओंखारसिगोन 400था साख्रिनि पस्ट खालि दं बेखौ बिथां फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम रनजित बसुमतारिया गावनि खुगाजोंनो फोरमायबाय भिडिअखौ नायनानै ला दिनै एसे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दङ बेखौ नैबे 2 दाननि गेजेरावहाय इन्टारभिउ फाथिनायनि गेजेरजों सिस्टेम बायदियै जोङो साख्रिखौ फिलआप खालामनो नागिरदों बेवहाय जाय इन्टारभिउ पास खालामनो हागोन बेनोनो जोङो साख्रिखौ होनाय जागोन बेवहाय गरसेबो थाखा फैसानि लेनदेन जानाय नङा अब्लाबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव जायफ्रा गोदोनिफ्रायनो हाबनानै गावखौ सेक्रिफाइस खालामगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जोङो माखासे बोनास पइन्ट होदेरनानै माबा मोनसे खालामनो हायो नामा बिदि बेबस्थाखौ जों सानगासिनो दा आसल खोथाया जाहैबाय साख्रिनि भेकेन्सिखौल' फोसावनानै साख्रिखौ बिथांमोना होनो हागोन ना हाया बेखौसो सिन्था खालामनांगौ जानानै फैबाय मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआ सोरनि आखायाव दङ एसे रायजो राजाफ्रा मिथिखासिगौ इन्टारभिउखौ होखांनायनि उनाव रिजाल्टआ नाथ कलिता दास बर्मन आली हुसेनफोर फैयाबानो जाबाय रिजाल्टआव नार्जारि बसुमतारि बर' ब्रह्मफोरा थाबोजोबनानै बहाबा हा बे दखलकारिफोरखौ होखार नागिरनायाव बेसेबां दुंहाव थासारि जादों आरो बिथांमोनहा मा फोरमायदों एसे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादिनि दा मोनसेल' खोथा इभिक्सना जानांगौ ना जानाङा अन्नानै गासैबो रायजो राजाफ्रा भिडिअखौ नायनानै कमेन्ट सेक्शनाव कमेन्ट लिरनानै हर বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আমি প্ৰতিমূৰ্তি দাহ কৰিছোঁ আমি প্ৰতিমূৰ্তি এইটো কাৰণতে দাহ কৰিছোঁ যিটো সময়ত বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যি ভূমিপট্টা প্ৰদান কৰিম বুলি প্ৰতিশ্ৰুতি দি পেলাই যি শাসনৰ গাড়ীত আহিছিলে এই শাসনৰ গাড়ীত অহাৰ পিছত তেখেতৰ যিটো স্বৈৰচাৰী শাসন তেখেতৰ যিটো মইমতালি এই মইমতালি প্ৰথমতে বন্ধ কৰিব লাগে কিয়নো যোৱা 22 তাৰিখে আমাৰ বাক্সা জিলাৰ অন্তৰ্গত তামুলপুৰ মহকুমাৰ অন্তৰ্গত যে আমাৰ দৰংগা মেলা এনকে দৰংগা
এনকে দৰংগা বুলি যিটো অঞ্চল আছে সেই অঞ্চলত যি বন বিভাগৰ জৰিয়তে যি উচ্ছেদৰ জাননী প্ৰেৰণ কৰিছে ইয়াক আমি উত্তৰ পূৰ্বাঞ্চল সংখ্যালঘু ছাত্ৰ সন্থাই তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা জনাইছোঁ আৰু ধিক্কাৰ জনাইছোঁ। सासे जोबोद गुनि गियानि इउटुबार जोंहा बिटिआरआव दङ। बिथाङा जोबोद गुनि गियानि समाज फोसाबग्रा, समाजनि खामानि मावग्रा, हारिनि खामानि मावग्रा। बिथाङा गोबां मानसिफोरखौ बाख्नायो, गोबां मानसिफोरखौ दुसियो। बिथां इउटुबारा सोर आरो बिथाङा साननैसो सिगां गुवाहाटीआव जालांनाय जाथायनि सायाव सोर सोरखौ मा बुंदों एसे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादिनि आरो बिथांखौ मोजाङै सिनायनानै लादिनि। बि राजा आरो एनिथिं एमजिआ साब्रै सिख्लानि भबिष्यतखौ धंस खालामनानै होबाय, बरबाद खालामनानै होबाय। लोगोसे जों बर'फोरखौ गुबुन हारिनि गेजेराव लासिं सिं खालामनानै होबाय। बि राजाया जाबाय बेनि मेन नायक। बे साब्रै सिख्लानि भबिष्यतखौ बि राजा आरो एनिथिं एमजिआ धंस खालामनानै होबाय, बरबाद खालामनानै होबाय। लोगोसे जों बर' हारिखौ लासिं सिं खालामनानै होबाय गुबुन हारिनि सिगाङाव। बिथाङा दि बर' हारिनि सायाव इसिबां अननाय दं, इसिबां मोजां मोननाय दं आरो बर' सिख्लाफोरखौ बिथाङा इसिबां अनो, इसिबां मोजां मोनो, बिथांनि बाथ्राजोंथ' हमनो हाखाबाय निस्सय नोंथांमोना। बिथाङा बर' समाजखौ बेसेबां मोजां लामाजों लांनो नागिरगासिनो दङ। दा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय कमेन्ट हरगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ। जय बर' हारिनि।